दिनै गोदान एसअपिआ फोसावजागोन। गोदानै फोसावजानाय एसअपिनि बायदिब्ला लखिमपुर आरो गलाघाट जिल्लायाव साननि 1 रिंगानिफ्राय कार्फ्युआ जागायजेनगोन। बेनि अनगायै गुबुन जिल्लाफोराव मोनाबिलिनि 4 रिंगासिम गासैबो फसंथानफोरखौ गेवलाङै दोननो हागोन। नाथाय 5 रिंगानिफ्राय आबुं कार्फ्युआ गोहोमाव गोलैगोन। फैगौ 7 आगस्तनिफ्राय 6 रिंगासिम जिल्लाफोरखौ बेखेवनानै होनायनि सायाव साननाय जादों होननानै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया फोरमायदों। भारतारि आइजो हकी हानजाया अलिम्पिकआव गिबि खेबनि थाखाय सेमि फाइनालाव सौहैनो हानानै जारिमिन सोरजिनो हादों। क्वार्टार फाइनालाव भारतनि हकी हानजाया अस्ट्रेलियाखौ 1 गलनि फारागथियाव फेजेननो हानानै सेमि फाइनालाव सौहैनो हायो। रङिया रेल स्टेशननि साखाथियाव थानाय गुरुक'सिनि गंसे न'निफ्राय पुलिसआ संदाननाय हाबाफारि लानायनि गेजेरजों सुबुं लांखारग्राफोरनि आखाइनिफ्राय सासे उन्दै बैसोनि हिन्जावसा आरो सासे लाइमोन सिख्लाजों लोगोसे 2 सुबुंफोरखौ बोखांनो हायो। लोगोसे सुबुं लांखारग्राफोरखौ बरपेटा जिल्लानि दीप दास आरो रङियानि मतिन आली होननानै सिनायथिदों। मिजोरामनि गिबि मन्थ्रि ज'रामथांगानि हेंथायै थिसननाय एफआइआरखौ बोखांना लांफिननांगौनि थाखाय आसाम पुलिसखौ बिथोन होयो। नाथाय गुलि गावनाय जाथायजों लोब्बा थानाय मिज' पुलिसनि हेंथायै थिसननाय एफआइआरखौ बोखारनाय जानाय नङा होननानै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया फोरमायो। गुबुन फारसेथिं मिज' पुलिसआ गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै थिसननाय केसखौ बोखांना लांफिनबाय होननानै गिबि मन्थ्रि ज'रामथांगाया फोरमायो। सिआइडिआ सुबुं लांखारग्रानिफ्राय 2 आइजोखौ बोखांनो हायो। गुवाहाटी नोगोरनि आजरायाव सिआइडिनि संदाननाय हाबाफारि लानायनि गेजेरजों बोखांनो हानाय 2 आइजोफोरखौ दिल्लीसिम लांनो साखाफारा खालामबाय थानाय समाव हमनो हायो। सुबुं लांखारग्राखौ आजिदुबिल इस्लाम होननानै सिनायथिनायजों लोगोसे बोखांनो हानाय आइजोफोरनि सासेखौ लखिमपुर आरो गुबुन सासेखौ बक्ख'नि होननानै सिनायथिदों। बरपेटा रडनि खलाबाङायाव बिफाया गावनि गदाय फिसाजोखौ गोलाव समनिफ्रायनो जिनाहारि खालामबोनाय मुगैथाव जाथाया सोराङाव फैदों। खलाबाङा मस्जिदनि इमाम एबा लम्पट रफिकुल इस्लामआ थांनाय गोलाव समनिफ्रायनो गावनि गदाय फिसाजोखौ जिनाहारि खालामबोनायनि बागै मिथिनायनि उनाव बिमाया बरपेटा रड पुलिस थानायाव मोनसे केस थिसननायनि बिथायाव लम्पट इमाम एबा रफिकुल इस्लामखौ पुलिसआ खायो। बाक्सा जिल्लानि भारत-भुटान सीमा ओनसोलाव उत्तर क'सिनि जुनार फाहामसालिया आबुङै लुफुंजानायनि उनावबो जुनार फाहामगिरि एबा चकिदार थिसनजायैनि जाहोनाव गोलाव समनिफ्रायनो हाग्रा-बंग्रा साग्लोबजानानै बुहुत बांग्लायाव सोलायलांनो हमदों।